बाथौ आश्रम जथाय आफादा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि ओनसोलनि संबोराय बाथौ आश्रम फरायसालियाव 16 आरो 17 मार्च खालारखालि साननैनि हाबाफारिजों 22थि गेट टुगेदार हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंनो बिबार बावनाय, हारिमु हानजा सुरनाय, हारिमु दिन्थिफुंनाय, गेवलां मेल आरो बान्था राननाय बायदि हाबाफारिफोरखौ लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों हादरारि साबसिन बान्था मोनगिरि आरो केबि देवलकुसि जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारि बिथाङा लोगोसे बाहागो लाबावो LOKD कलेजनि बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा आरो बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा फणिधर बसुमतारी, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथांमोना आरो बाथौ गौतुम जिल्लानि बियाबनि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै 22थि बाथौ आश्रम जथाय आफादा लिंनानै फैबाय। बिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जे जाहाथे फरायसाफोरखौ मैखोमै आं खावलायनो नाजायो बिसोरो मोजाङै फरायनांगोन आरो मोनसे खोथा दानि जुगाथ' जोंनि सामाजिक जिथु बारहावा बेयो जोबोद गुबुंले जानो हमदों। बेबायदि मा होनो ससियेल मिडिया बियो मबाइल बेफोरो गोबां गाज्रि सावथुन बा सावगारि बायदिखौ बाहायनानै मानसि उन्दै गथ'फोरनि गोसोफोरखौ गाज्रि खालामनो नागिरदों, गुबुंले खालामनो नागिरदों। बेनिफ्राय सामोल थानांगोन आरो बिसोरो गावबा गावनि गोसोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय गावनिख्रुइ देरसिन गोरों गोरा मानसिजों गोथौ सोमोन्दो लाखिनानै सावरायनानै गावबा गावनि हाबाफारिफोराव आवगायलांनांगोन आरो गोसोनि जिखुनु जेंना जेंसिफोरखौ गावनि आइ आफा बा गावनि बंस'नि एबा गावनि हारिनि सोरबा गोरों गोराफोरजों एबा फोरोंगुरुफोरजों सावरायनानै हाबाफारिफोराव बा फरालेखाफोराव बा गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन आरो समाज बेरेखा हाबानिफ्राय बारग'नायनि गुबै राहाया मा होननानै समाज बेरेखानिफ्राय बारग'नायनि गुबै राहाया जाबाय आसलथे जोङो धोरोमखौ गोसोआव लानानै मोनसे धोरोमनि आसार आखु निथि बेफोरखौ मानिनानै गावबा गावनि गोसोखौ गोथार लाखिनांगोन आरो बेबायदिनो गोसोखौ गोथार लाखिनानै एबा जोङो गावबा गावनि जिबिला गोरोन्थि बे गोरोन्थिखौ जों नुवा आरो बे गोरोन्थिखौ जाहाथे गोरों गोराफोरनियाव सोंनानै जोंनि जिउआ आं माबायदि गोरोन्थिफोरखौ मावदों बेफोरखौ जाहाथे दिन्थिनो हायो, जाहाथे गोरों गोराफोरा सुद्रायनानै होयो। बिथांमोननि सुबुरुनखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो जे फरायसाफोरनि जौगानायाव फोरोंगिरिफोरनि बिहोमाया मा आरो एबा माबायदि फोरोंनाया गोनांथि होननानै बुङो? फरायसाफोरनि जौगानायाव फोरोंगिरिनि बिहोमायाथ' मैखोमानो आरो बेवहाय आं फोरोंगिरिफोरखौबो खावलायदों जे जोंनि लोगो फोरोंगिरिफोरखौ जे जोङो फरायसाफोरखौ फोरोंनायनि सिगां बिसोरनि गोसो बिसोरनि आखल आखुनि बागै मिथिनांगोन आरो बिसोरनि साननाय हनाय बागै मिथिनांगोन आरो बिसोरजों जोङो फ्रि जानानै लोगो बादि मोनसे आखु दिन्थिनानै आरो लोगो बादि जानानै बिसोरखौ जोङो सोलोंथाइ लानाय बेलायाव आवगायलांनायाव हेफाजाब होनो हायो आरो बे फरायसाफोरखौ जौगाहोनायाव न'खरनि बिमा बिफाफोरनि माबाफोर बिबान दङ आरो बेथ' लेखा मानथ' इडुकेसन मानथ' मोनथाम खुन्थियाबानो दा फरायसा फोरोंगुरु आरो बिमा बिफानिबो मैखोम फाव दङ। बिथांमोना जुदि स्कुल एगारबानो फोरोंगिरिफोरानो मोजां खालामो बेखौ सानबा जानाय नङा। बांसिन समा न'खरावनो थायो नालाय, बेखायनो बिमा बिफाफोरा अरायबो बिसोरजों लोगो जानानै मा मावदों मा मावाखै, मा जादों मा जायाखै, मा सानदों मा सानाखै बिराद मोजाङै रायलायनानै अननानै जोङो बुजायनानै बिसोरखौ लेखा फरा लानायाव मुखुब खालामनांगोन आरो बिसोरनि गोसो गोरबोआव जाहाथे गसाइ होनना बुंनाय मोनसे जोङो पाप खामानि मावबा जे जोंहा जौगानो हाया, गसाइया गाज्रि मोनो, जों धंस जालाङो,
बेफोरबायदि बाथ्राखौबो सोनानै बिसोरनि गोसोफोरखौ गोथार खालामनानै आरो गोरों गोराखौ सिबिनायनि मोनसे माने साननायखौ गोसो जोनोम होनानै जों हेफाजाब होनांगोन सोलोंथाइ लानानै बेबायदि हाबाफारियाथ' बिराद मोजां जादों थारमाने बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन दाब दाब जिल्लानि फरायसाफोरा फैनानै बेवहाय बादायलायनायफोराव माने बाहागो लानाय जायो आरो गोसोनि होलाय लालाया जायो थारमाने गिभ एन्ड टेक माइन्डसेट थारमाने गोसोनि होलाय लालाय माने मा बेयो बहुत फरायसाफोरा लोगो जानानै गावनि मोजांखौ गुबुननो होबाय मोजांनि गुबुन मोजांखौ बि लाबाय गिभ एन्ड टेक हारसाफोरा हिया गियानि आसलथे गावनि मोजांखौ गुबुननो होनांगौ आरो गुबुना गुबुननि मोजांखौ गाव लानांगौ बेबायदि मोनसे स्कप एबा सुबिदाखौ बेवहाय मोनो आरो बेयाव मोनसे माने बादायलायनाय हाबाफारि लायो नालाय दानि मुलुगा जिथु बादायलायनाय मोनसे मुगा नालाय बादायलायनाय सानथायाबो बेयाव जोनोम जायो मोजांनिफ्राय मोजांसिन मावनायनि मोनसे साननायाबो बेयाव जोनोम जाया बेखायनो बेबायदि हाबाफारिया बिराद मोजां बाथौ आश्रम जथाइ आफादनि दिनैनि बे खुंगा 22थि बे जथुमायाव मोनसे सोलोंथाइनि गोदान नोजोर लाबोनायनि मोनसे मावथांखि जों नुनो मोनदों जोङो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बेहाय नुजाथिफैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाया बेखायनो गोजोननाय मोनदों जे जोंनि बे बर' समाजावहाय बर' बिजोंजों फोरोंनानै मोनसे फरायसा जिउनि फैबाय थानाय सुबुंफोरनि फैबाय थानाय फुंखाफोरनि मोनसे जोबोद गेदेर सिमां बेहाय जाफुंनाय बायदिखौ आं नुहुरो मानो होनबानो दिनै 22 बोसोर खुंगा 22 जाबाय थारमाने 22 बोसोर जाबाय बे 22 बोसोराव बिथांमोना 1 थाखो क थाखोनिफ्राय हमनानै बिथांमोना 12 थाखोसिम बे फरायसालिफोरखौ हमथानानै लाखिदों आरो बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि जि उद्यम जि थांखि जि नोजोर जि भिजन बे भिजन माखासे जोबोद बाख्नायथाव मानो होनबानो दिनैनि बिथांमोननि जि बाहागो लानाय बेहाय कुइज कम्पिटिशन बेहाय खन्थाइ आवरायनाय कम्पिटिशन बेहाय खारनाय बारनायनि कम्पिटिशन बेहाय लिरनायनि कम्पिटिशन बेहाय गावखौ साफ साफाय लाखिनायनि कम्पिटिशन बेहाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि कम्पिटिशन माखासेखौ जों बेहाय जोङो फाथिनायखौ नुनो मोनदों थ' बेखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जाहाथे बिथांमोनखौ अरायबो बिथांमोननो क्रेडिट होनो हायो जाहाथे बेखौ जों आसा फारियो बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेकोलॉजी जेनेरेल सार्जारि ऑर्थोपेडिक सार्जारि लेबोरेटरी अल्ट्रासोनोग्राफी कैजुअलिटी पेडियाट्रिक्स पैथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আৱাজ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে एक्स-रे सोनोग्राफी এইবিলাক
সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।